सानसेखालिनि बाथ्रा, दरसे गामियाव सानै बिदा-फंबाय थायोमोन। बिसोरनि बिमा-बिफाया बिसोरखौ माखासे बोसोर सिगांनो नागारनानै गालांबायमोन। गेदेरनि मुङा गोमबोर आरो उन्दैनि मुङा महनमोन। उन्दैया एसे जाम्बा दंमोन, बेनिखायनो बिदाया बिखौ जोबोद बाहायोमोन। सानफाथोलो महना हारसिङैनो दुब्लियाव खामानि मावबाय थायोमोन। नाथाय फारसेथिं बिनि बिदा गोमबोरआ सानफ्रामबो ओरै थांलाय ओरै फैलाय गिदिंबाय थायोमोन। गोमबोरआ एसेबो खामानि मावामोन। बियो सानफ्रामबो गिदिं गिदिंनो सम बारहोहरोमोन आरो फंबायनि खामानिखौ बियो जायोमोन। थैनोसै समाव बिसोरनि बिफाया बुंलांदोंमोन दि गासै सम्फथिखौनो सानैजों जयै राननानै ला। बिफाया बुंलांनाय बायदिनो बिसोर सानैबो सम्फथिफोरखौ जयैनो समानै राननानै लानो नागिरनायसै। बिसोरहा दंजायोमोन आबाद मावनो थाखाय दुब्लि, थाइजौ बिफां आरो मासे मैसो। फंबाय, जोंहा दिनै आफाया गोदो बुंलांनाय बायदि सम्फथिफोरखौ राननानै लानांसिगोन। जोंहा नै थाइजौ बिफां फांसे दङ, नों गुदिखौ लादो, आं बिजौखौ लानोसै। आरो जोंहा गांसे कम्बल दङ, आं बेखौ मोनायाव लानोसै, नों सानाव लाब्लानो जाबाय। आरो जोंहा मासे मैसोबो दङ, बे मैसोखौ आं उननिखौ लानोसै, नों खर'निखौ लाब्लानो जाबाय। जागोन दे आदा, नों जा बुङो बेनो जागोन दे। बेबायदिनो बिसोर सानैया गावसोरनि सम्फथिखौ राननानै लानायसै। महना जाम्बा, बेनिखायनो बियो बिदाखौ जेबो बुंनो रोङा। बिदाया जा होनो बेखौनो मानिनानै लायो बियो। अखानायै फुङाव महना मैसो गाइखेर सेरनो थांनायसै। हाब फंबाय, मा खालामनाय जाखो बेलाय? मा गाइखेर सेरनो नागिरला आबायखौ मैसोखौलाय? जोंहा मैयानो रानखादोंमोन ना मैसोखौ, उननि बाहागोआ आंनि आरो सिगांनि बाहागोआ नोंनि होननानै। गाइखेराथ' आंनि उननि बाहागोआवसो थायो, बेखौथ' आंसो मोनगोन, नोंथ' मोननाय नङाना फंबाय। नंनायालाय नंगौमोन आदा, आंनिया गोरोन्थि जाबाय, निमाहा होदो। बिदाजों बिब्दि बुंजानानै बियो आबाद फोथाराव खामानि मावनो ओंखारलांनायसै। सिगांनि सानफोर बायदिनो बियो सानफाथोलो आबाद फोथाराव खामानि मावबाय थानायसै। ओजोंहाय आरो बिदाया जेबो खामानि गैया दामानि गैया बेरायबाय थायो। मोनायाव हरनि ओंखाम जाखांनानै बिसोरो सानैबो उन्दुनायसै। गोजां बोथोरनि सम, बिसोरनियाव खालि गांसेल' कम्बल दङमोन। बिसोरो सिगाङावनो सानै बिदा-फंबायजों रानखादोंमोन दि मोनायाव बिदा गोमबोरआ लागोन आरो सानाव फंबाय महना लागोन। बाहागो रानखानाय बायदिनो बिसोरो बिब्दि खालामनायसै। गोजां बोथोरनि समावब्लाबो फंबाय महना कम्बलखौ मोनासै। सुग्रि-बाग्रि उन्दुनांबाय सिबाया। अखानायै महना गावसिनि न'आव थानाय थाइजौ बिफाङाव गोमोन गोमोन थाइजौ फिथाइ नुनायलाय बाजाराव लांनो थाखाय बियो हानबाय थानायसै। बियो जोबोद गोमोन गोमोन थाइजौ फिथाइ हाननायसै। हाब फंबाय, एफाग्राब बुरजा थाइजौ अबेनिफ्राय हानना लाबोखो नोंलाय? आरो बबेहाय लांनो नागिरलाबायखो? बेथ' जोंहानि न'नि थाइजौसोलै, बेखौथ' सिगाङावनो रानखानाय जादोंमोन ना, गोजौ बाहागोआ आंनि आरो गाहाय बाहागोआ नोंनि होननानै। गोजौनिखौथ' नोंनो मोननाय नङाना, नोंहा गाहायनिखौ मा खालायो, गोजौआथ' आंनि बाहागोसो। लाबो, थाइजौनि खादाया आंनिसो बियो। बिब्दि होननानै बिदा गोमबोरआ फंबाय महननिफ्राय थाइजौखौ लानानै थाङो आरो गंसे दखानाव बे थाइजौखौ फानहैयो। गोमबोरआ थाइजौखौ गंसे गलायाव हैनायसै आरो रां लानानै फैनायसै। आरो गोमबोरआ दखानदारजों जगाजग खालामनायसै दि सानफ्रामबो थाइजौखौ बेबायदिनो होफैबाय थागोन होननानै। बिब्दिनो सानफ्रामबो महना गावसिनि मैसोखौ गांसो हानानै होफैबाय थायो, नाथाय ओजोंहाय बिनि बिदा गोमबोरासो गाइखेरखौ सेरै सेरै फानहैयो। बेबायदिनो गोमबोरआ गावनि फंबाय महननि सायाव सानफ्रामबो इनाय अयथासार खालामबाय थायो। मा जाखो महन आयं? मा हारसिं गबथबथ' सिरि जिरायबाय थाखो? माबाफोर जादों नामा? ना नोंदायासो नोंखौ माबाफोर बुंदों? देलाय आंनो खोन्थालाय, मा जादों? मा होनबावनो आयं, माखासे सम सिगां जेब्ला जोंनि आफाया थैनानै थांदोंमोन, अब्ला जों सानै बिदा-फंबायखौ गासैबो सम्फथिखौ ज'यैनो राननानै लानो बुंदोंमोन। बेनिखायनो जों माखासे सिगां जोंनि सम्फथिखौ राननानै लादोंमोन। महना गामिनि बिमायंनो गासैबो बाथ्राखौनो खोन्थाजोबना होनायसै।
गावसोर सानै बिदा-फंबाया माबोरै राननानै लादोंमोन आरो गावखौ बिनि बिदाया माबायदि अयथासार खालामो बेनि सोमोन्दै गासैबो खोन्थाजोबना होनायसै। बे बाथ्राखौ खोनानानै बिमायंआ जोबोद दुखु मोननायसै। बेनिफ्राय बिमायंआ महननो माखासे आइडिया होनायसै। फुङाव हरिया गंसे सिखा गोबौ लानानै मैसोनि फारसे आवगायबोनायसै। बिमायं होननाय बायदिनो बियो मैसोखौ दानथारनो नागिरनायसै। अब्ला बे समावनो बिदा गोमबोरा फैनायसै। हाब फंबाय, मा खालामजाखो बेफोरलाय? मा मैसोखौलाय दानथारनो नागिरलाबायखो? मैसोखौ दानथारनानै जों गाइखेरखौ बबेनिफ्राय मोनगोन? आदा, जोंहाथ' मैसोखौ रानखादोंमोन ना, आरो नोंनोथ' बुंदोंमोन उननि बाहागोआ नोंनि आरो खर' बाहागोआ आंनि होननानै। बेनिखायनो आंनि बाहागो खर'खौ दानस'नानै आङो बाजाराव फानहैसै। अब्लासो गोमबोरा बुजि मोननायसैदि गाव फंबायनि सायाव एसेबांदि बिब्दि अयनाय अयथासार खालामगासिनो दं। अब्लासो बुजि मोननानै फंबायखौ बुंनायसै। नाङा दे फंबाय, नों दानस'नाङा। दिनैनिफ्राय बे मैसोआ जों सानैबो गाइखेरखौ मोनगोन। बिमायंआ होननाय बायदिनो महना गावसिनि न'आवनो थानाय फांसे थाइजौ बिफांखौ दाननो फैनायसै। बियो बिफांखौ सिखाजों दाननो लानायसै। बे समावनो बिनि बिदा गोमबोरा फैनायसै। ओइ फंबाय, मा फाग्ला खालामनाय जाखो बेलाय? मा थाइजौ बिफांलाय दानफायलाबायनो नागिरखो? थाइजौ बिफां दानफायोब्ला जों थाइजौ फिथाइखौ बहानिफ्राय मोनगोन? हाब, आदायाबो गावनि सम्पतिखौ दांनाय बायदिनो। आंलाय आंनि सम्पतिखौसो आखाइ होदों दा, नोंनि सम्पतिखौ आखाइ होआखैना। बे थाइजौ गुदियालाय आंनिखा, नोंनियालाय गोजौनियासो दा। नोंनोथ' दाख्लै बुंदोंमोन ना, नोंहा गायनायखौ मा खालाय गोजौनिखौ माब्लाबाबो दादां होननानै। बेनिखायनो आंहा आंनि गुदि बाहागोखौ दानफायनोसै। आंखौ निमाहा होदो फंबाय, आंनिया गोरोन्थि जाबाय। नोंबो बे थाइजौ बिफांखौ दा दानफायसै। दिनैनिफ्राय बे थाइजौ बिफाङाबो जों सानैनि जागोन। सिगांनि हरफोर बायदिनो गोमबोरा दुंब्रुद कम्बल सिङाव उन्दुनानै थाबाय थायो। नाथाय फारसेथिं फंबाय महना हायावनो गुसु कम्बल गैयाजासे उन्दुनानै थानाङो। सिगांनि बायदिनो आरोबाव फुं समाव हरिया हारसिंनो आबाद फोथाराव थांनानै खामानि मावहैबाय थानायसै। बियो सानफ्रामबो बिब्दिनो सानफाथोलो खामानि मावबाय थायो। बेलासि जानाय लोगो लोगोनो बियो न' फारसे फैनायसै। साननैसो सिगाङाव बिनि बिमायंआ बुंदोंमोन दि कम्बलखौ बेलासियाव सुनानै दोन, जाहाथे बिनि बिदा गोमबोराबो मोनायाव सुहाबनानै उन्दुनाङो आरो गावबो बुजिनाङो। बिमायं होननाय बायदिनो महना बेलासि जानाय लोगो लोगोनो कम्बलखौ सुनानै दोननायसै। दानिया बिदा गोमबोराबो हराव कम्बल गैयाजासे उन्दुनांनायसै आरो जोबोद गोजांनायसै। अब्लासो गोमबोरा बुजि मोननायसैदि गोजां बोथोरनि समाव कम्बल गैयालासिनो उन्दुयोब्ला माबायदि जायो। हराव गोजांनायखौ बारा मोननानै महना बायजोआव सिखारनानै अर सायनायसै। बे समावनो बिदायाबो गोजांनायखौ बारा मोननानै महनजों अर सायनो फैफानायसै। अब्लासो गोमबोरा फंबाय महननि सेराव खर' गंग्लायै बुंनायसै। आंखौ निमाहा होदो फंबाय, आं नोंखौ आंनि असे फंबाय बायदि जेसेबां अननांगौमोन, आं बिब्दि नोंखौ अनबोनो रोङासै। आं नोंनि सायाव अयनाय अयथासार खालामबोबाय। दिनैनिफ्राय जोंनि गेजेराव नोंनि आंनि होननाय मोनसेबो सम्पति थानाय नंलिया। गासैबो सम्पतिखौनो जों जयै लागोन आरो दिनैनिफ्राय आंबो खामानि मावसिगोन। अखानायै सानैबो बिदा-फंबाय आबादथिलियाव खामानि मावनो थांनायसै। बै समनिफ्रायनो बिसोर सानैनि गेजेराव गोजोन सुखु फैनायसै। ज' सानैबो गोरोबलायनायसै आरो एसेयावनो सल'आबो जोबनायसै। रथ' दासिमबो भिडिअ जोबाखै। जोंनि सल'आसो जोबदों। नोंथांमोनखौ आं माखासे बुंनांगौ खोथा दङ। नोंथांमोना गोबाङानो आंनि भिडिअखौ नायो, नाथाय दासिमबो आंनि चेनेलखौ रावबो साबस्क्राइब खालायाखै। बेनिखायनो अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बेल आइकनखौबो अल आउट खालामना लादो। सल'खौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालायदो आरो लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों।